खुलुमबाय रायजोफोर बे समाव आङो पिपल्स एन एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कनभेनर आदा प्रवीण कुमार बसुमतारीनिफ्राय जे दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै जे दिल्लीयाव जे जन्तर मन्तराव जे मोनसे हाबाफारि लाफैनाय जादों बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्राखौ मिथिना लागोन सार दिनैनि जे बे हाबाफारिखौ लानाय जादों मानि थाखाय लानाय जादों आरो मा पारपस दङ Thank you, first of all. हाबाफारिखौ लानाय जाहैबाय बर'फ्रा मोनसे लं टार्मनि इस्यु दं एसे 50 बोसोरनि बारलांबाय बेखौ भारत स्वाधीन जानायनिफ्रायनो बर'फ्रा आलादा रायजो नांगौ होननानै बिबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम भारत हादरनि पलिटिसियानफ्रा भारत हादरखौ बेंग्राफ्रा दिनै बर' जाथिफोरखौ नासयनानै दं नाख्रेबनानै दं दिनै बिथांमोना टाइम टु टाइम बर' जातिफोरनो मोनसे खोथा होयो नाथाय बिथांमोना गावसोरनि खोथाखौ मानिया थांनाय 2014आव भारत हादरनि बिजेपि दला इलेक्शन मेनिफेस्ट'आ बुंदोंमोन बे इलेक्शन देरहायोब्ला बर' जातिनि बड'लेण्ड समस्याखौ समाधान खालामनानै होनाय जागोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन खिन्थु नाथाय दिनैसिम बिथांमोना गावसोरनि खोथाखौ लाखियाखै दा सार नोंथांनि बायदिबा बर'फोरा बबे मोनसेजोंहाय जे खौसे जानो हागोन होननानै नोंथाङा सानो जे बर'फोरा दानि बावहाय माने जोंनि माखासे पलिटिशियानफ्रा दा जोंनि माखासे लिडारफोरा माने थेर बेथेर जानायनि लामायाव दङ दा बर'फोरा बबे एंगेलजों थाङोबा बबे बिथिंजों थाङोबा बर'फोरा खौसे जानायनि लामायाव फैफिननो हागोन आरो खौसे जानो हागोन होनना सानो सारा गासैबो बर'नि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बुजिनांगोन बे बर'फ्रा ब्लाडशेड खालामाब्ला बा आन्दलन खालामाब्ला बेबो मोनसे बेनि नैखौनो होन बा खुनु मोनसे माबा फिसा फिसौ जिनिसखौनो होन बिदि आन्दलन खालामनानैसो टाइम बर'फ्रा गावसोरनि नांगौखौ मोनगासिनो दं बे बेलायावहाय बर'फ्रा आन्दलन खालामाब्ला जेबो मोनसे गावनि बिनायखौ माब्लाबा सुफुंनो हाया बेनिखायनो बेबायदि बेलायावहाय जोंना बर' जाथिया दिनैनि बेलायाव आन्दलन नाङा दिनैनि बेलायावहाय आन्दलन नाङा बे आन्दलन नाङा होननाय सोदोबा बियो थिग नङा बे गेजेराव जोङो गासैबो बर' हारि आरो लिडारफ्रा जोङो खौसेयैनो बुंनांगौ आरो मानोना गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बुंगासिनो दं नोंथांमोना खौसेनो जुदि फैयोबा नोंथांमोननि जिथुनाखि उद्देश्य बड'लेण्ड डिमान्ड बे उद्देश्यखौ जों जाफुंहोनायनि जों राहा लामायाव लागोन होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंखौहाय आल'सनानि गेजेरजों बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों आरोखि खौसेनि जा होननानै दा सार बेबायदिबा बर'फोरा बड'लेण्ड बे सोदोबखौ लानानैसो खौसे जानो हागोन नामा आं सानो बड'लेण्ड सोदोबानो खौसेथिनि महर बेनिखायनो गासै रायजोफ्रा बड'लेण्डनिनो खौसेथि जानांगौ जों बयबो लैहोर लैहोर पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि एनडिपिपि आरो आसुजों इसेबां संगठनफोर गैया माने ज' जानांगौ आरोखि दानि मुहूर्तआव थेंक इउ सार बेखिनि खोथाखौ फोरमायथिनो सार वाइ बड' पिपल आर दा डिमान्ड फर द सेपारेट स्टेट As you know that since 1987, why the Moldova, Mr. Upendranath Brahmo, ex-president of APSU, he was demanding the separate state since India independence. With the Moldova people living northern side of the Brahmaputra and southern side of Himalayan region. This region are occupied by the Bodo people. These Bodo people are living since earlier, since the British period. With the Bodo people have cultural heritage, socially, economically, and politically since our forefather. But these economic, socially, and politically are being deprived by the government of India. So for this great region, we want to revive our social, political, and economically to enrich our Bodo people. Thank you.